खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ बुथुमनानै दोन जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सहैनाय बायदि। उदालगुरि जिल्लानि खैराबारि बाथौ गौथुमा मैया बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ बरायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बिटिसिनि चिफ बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो भारत रत्न बान्था होनो नांगौ होननानै फोरमायो। लोगोसे थांनाय फरायसालिफोरखौ 2021 नि गेजेरावनो सरकारि खालामगोन होननानै फोरमायो। माखासे थालांनाय स्कुलफोरखौ 2021 मायथाइनि गेजेरावनो सरकारि खालामगोन होननानै मोगा-मोगि लानायाव बिटिसिनि सिएम प्रमद बर'आ बुंनानै होयो। गावनि रावजों एबा खुगाजों कामरुप मेट्र' जिल्ला सामलायग्रा बिथांमोना माखासे राजखान्थियारि पस्टार सिथाबनायखौ थाबैनो बोखारनांगौनि थाखाय खावलायदों। गुवाहाटि नोगोराव बिल्डिं एबा जायखिजाया पस्टार सिथाबनायखौ बोखारनांगौनि थाखाय मैया मोनसे माबा खालायदों। बिथांमोना बोखारनांगौनि थाखाय बुंनानै होदों। बिथांमोनखौ राजखान्थियारि दोलोफोरा माखासे पस्टार सिथाबनानै होनायखौ बेखौ बोखारनांगौनि थाखाय बिथांमोना माखासे सम होदों। बे समखिनियाव थाबैनो बोखारनानै होनांगौ होननानै खावलायनानै होदों। बिथांमोना राजखान्थियारि भट होनायनि थाखाय पस्टार सिथाबनानै होनायखौ बिथांमोना बोखारनानै होयो जाहाथे थाबैनो। त्रिपुरानि सासे ट्राक ड्राइभारखौ दुथांफोरा बुथारनानै गालांदों। बिनि बैसोआ 54 बोसोरमोन। बियो आसामनिफ्राय आगरतलासिम माल लांलाय लाबोलाय खालामोमोन। बिथांनि मुङानो जाहैबाय प्रदीप देब नाथ होननानै मिथिनो मोननाय जादों। बेखौ दा पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दं। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बेवहाय रावखौबो हमनो मोननाय जायाखै। बेवहाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। पुलिसफोरा जेरैखिजाया दुथांखौ हमनो नाजागासिनो दं। बेनि थाखायनो पुलिसफोरा खाब्रायगासिनो दं। धेमाजि जिल्लायाव मोनसे दाङाबाजि जादों। बे दाङाबाजियानो जाहैबाय असित सिंघालआ गावनि समस्तियाव गेलेयालासिनो दस्रा समस्तियाव गेलेदों आरो बेयाव धेमाजि जिल्लायाव इलेक्सन गेलेनाया गावनि समस्तियाव गोग्लैयालासिनो बेलेगनिफ्राय फैनाय थाखायनो अशक सिंघाल हाथाव होननानै बुंदों आरो बिथांमोना जायगानि बिजाथि नांगौ होननानै सोमावसारदों एबा स्लगान होदों। असित सिंघाल हाथाव होननानै बिथांमोना जायगानि बिजाथि नांगौ होननानै बिथांमोना दावराव दावसि खालायदों आरो बेनि थाखायनो सोमावसारदों। अशक सिंघालआ बिथांनि सिगाङाव देरहाबोखांनानै रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावाखै। बेखायनो सोमावसारदों। बिथांमोना गोदान केन्डिडेट नांगौ हिसाबै जायगा